नोंथाङा माब्लाबा खोनाफेरबायना बबेबा जायगायाव माब्लाबा हर जाया होननानै? खोनायाखैब्ला नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेफोरबायदि जायगाबो दं दि 100 दिनसिम हर जायालासिनो थायो। लोगोफोर, नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। फै जों बबे जायगायाव हर जाया मिथिनानै लानि। नाम्बार 1 एलास्का बे आइलेन्डआव मे आरो जुलाइ दानाव सानआ हाबा, बेनिखायनो बे जायगायाव हर जाया। नाम्बार 2 कानाडा बुहुमनि देरसिन देशनि गेजेराव बेबो मोनसे। कानाडानि माखासे जायगायाव हर जायो, नाथाय माखासे जायगायाव हर जाया। कानाडानि सोनाब आरो साहा 50 दिनसिम हर जाया मानोना 50 दिनसिम सानआ हाबलाङा। नाम्बार 3 इउर'पनि ग्रेट ब्रिटेननि उनाव गुबुन देरसिन आइलेन्ड दं, मानोना बे आइलेन्डआव बयनिख्रुइबो देरसिन आइलेन्ड। मानोना बे आइलेन्डआव 18 मेनिफ्राय जुलाइनि जोबजासिम सान हाबा, मानोना बे आइलेन्डआव बे दिनसिमाव हर जाया। नाम्बार 4 फिनलेन्ड बे आइसलेन्डआव जोबोद समायना जायगा, मानोना बे आइलेन्डआव 80 दिनसोआ हर जाया। हर जानायनि समफोरावबो स्राङैनो थाबाय थायो, बेनिखायनो बे जायगाया बेरायनो थाखाय जोबोद मोजां जायगा। नाम्बार 5 नरवे बे जायगायावबो मेनिफ्राय जुलाइसिम हर जाया, मानोना मेनिफ्राय जुलाइसिमाव सानआ हाबा, बेनिखायनो हर जाया। नाम्बार 6 सुइडेन बे जायगायाव सान आरो हरनि फारागथि दं, मानोना सुइडेनआव मेनिफ्राय आगस्तसिम सान हाबा, मानोना बे जायगायाव 100 दिन हर जाया। नोंथाङा मिथिबाय जानांगौ बबे जायगायाव हर जाया। मिथिबायब्ला अन्नानै कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नोंनि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो, जेन नोंथांनि लोगोफ्राबो मिथिनानै लानो हायो।